खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीटीसी काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो बेनि सिगांनो बिटिआर ओनसोल नाङैनो बीटीसी काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै सावरायलायनाय दान्थे बिदान्थे खालामलायनाय आरो गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनाया थाद'नाय गैयै सोलिबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों। UPPL दोलोआ बीटीसी काउन्सिलाव गोदोबो एलायन्स गैयामोन आरो दाबो एलायन्स जानायनि जेबो बाथ्रा सावरायथ'वाखै, जेराव बे समाव BPF राजखान्थि दोलोआ गाव हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदों, जेराव BJP राजखान्थि दोलोआबो गावनि हानाय मानि जाखिनि केपासिटि दङ बे केपासिटिसिम एबा केपासिटि बियाबाव गावसोरनि दोलोआ देरहागोन बायदि बियाबाव बिजाथि होनायनि एबा गाव हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदों। बेबायदिनो मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङाबो UPPL राजखान्थि दोलोआ BTC काउन्सिलाव 2020 मायथाइयावबो एलायन्स गैयामोन आरो दाबो मोनसेबो राजखान्थि दोलोजों एलायन्स जानायनि बाथ्रा सावरायफेराखै होननानै गोबां बाथ्रा बुंदों, जेराव बे समाव BJP आरो UPPL राजखान्थि दोलोआ एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं। बेखौ लानानै गोबां माने दान्थे बिदान्थे खालामनायनि गेजेरावनो गोख्रों फिनजाथाय होदों। इउ.ज ब्रह्म बिथाङा बिसायख'थिखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों एबा खेंफोरथाय होदों दि एलायन्सनि जेबो दासिमबो सावरायनाय जायाखै। थांनाय 2020 मायथाइनि जाबायदि बिसायख'थि बे बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोआ गाव हारसिंनो गेलेदोंमोन। बेबायदिनो फैबाय थानाय जा BTC काउन्सिल बिसायख'थि बे BTC काउन्सिल बिसायख'थिनि थाखायबो मोनसेबो राजखान्थि हानजाजों एलायन्स जानायनि बाथ्रा सावरायाखै होननानै रोखा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। BTC इलेक्शনৰ কোনোদিন নাছিল, 2020তো নাছিল। এতিয়া প্ৰিপাৰেশ্যনৰ সময়। সব দলে সব মানে 40টা সমষ্টিত খেলিবৰ কাৰণে প্ৰিপাৰেশ্যন কৰি আছে। মইতো আহ্বান জনাম যে সকলো দলে ইয়াৰ কাৰণে প্ৰিপেয়াৰ কৰক। মই প্ৰকাশ কৰোঁ এতিয়া UPPL এটা ইয়াৰ স্থানীয় দল হিচাপে 40টা খেলিবৰ কাৰণে প্ৰিপাৰেশ্যনত লাগি যাব। কিন্তু 2020 চেঞ্জ হোৱা নাই আমাৰ মিত্ৰতাটো আমাৰ এছেম্বলিতহে আছিলে, মিত্ৰতা BPFত আছিলে, কিবা লোকসভাত আছিলে, মিত্ৰতাটো BTCত নাছিল। আমি এইটো পষ্ট ইলেকশ্যনহে এলায়েন্স কৰিছোঁ, মানে এটা আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙৰ মাধ্যমেদি চৰকাৰ গঠন, এই মিলিজুলি চৰকাৰহে গঠন কৰিছোঁ। কিন্তু BTC ইলেকশ্যনত 2020তো মিত্ৰতা নাছিল আৰু ইয়াৰ পিছতো কোনো ধৰণৰ মিত্ৰতা BTC ইলেকশ্যন সম্পৰ্কে আলোচনাও হোৱা নাই। এতিয়া এছেম্বলিতো আছে সদায়, গভৰ্ণমেণ্ট 26লৈকে চলিব আৰু দিল্লীতো আছে।